Hi everyone, welcome back to my Konisarkar YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने जेबो ब्लग भिडिअ बा माबा मोनसे बेरायनायफोर नङा आरोना। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना। माने पासालबारिनि सिङाव थानाय सुमुवागाति होननाय फिसा जायगायावहाय माने बे जाथाया जादों आरोना लोगोफोर। गुवाहाटी होननाय जायगायावहाय मानसि गलांदों आरोना। ओमफ्राय बे भिडिअखौ आं लायाखै आरोना, माने आंनि आदानिफ्रायसो मोनदों आङो। स' बेखौनो आं नोंथांमोनजों एसे देखायनो नागिरदों आरोना। नै दायोबो नागिरगासिनो दं आरोना, मोनाखै माने बेलासिनि 2टा बाजियावहाय गलांदों आरोना मानसियाहाय। माने ओरैनो दैसा सेराव माने दैमा खाथियाव माने ओरैनो गसंनानै थादोंमोन आरोना बियो। ओमफ्राय गसंनानै थानायावनो माबोरैहाय फिस्लायनानै गलांखो ओमफ्राय दाबो नागिरनानै मोनाखै आरोना मानसिखौ। स' नायदो नै ससे भिडिअ। मानसि नै मानसि गोदो दैयाव बिदा फंबाय नालाय